फिन दिनै सानसुमा रामसियारिया सासे फरायसुलिखौ राङारि मदद खालामदों। फरायसालिमाया मुं थिसननो थाखाय उदालगुरिनि थागिबि सानसुमा रामसियारिया चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि मिरु दैसा गामिनि थागिबि दयाबती बसुमतारीनि फिसौजो सनिया बसुमतारीनो रांनि मदद खालामफैदों। फरायसालिमायाव मुं थिसननो हायैखौ खौरां मोननानै बिथाङा राङारि अनसुंथाइ होदों। बिथाङा बे फरायसाखौ मदद खालामनानै इयुनाव मोजाङै फरायनो हागोनखौ मिजिं खालामो आरो मोजां बोसोन होयो। लोगोसे बेबायदिनो गोरिब फरायसाफोरा फरायनायाव मदद जानायनि बिटिसि सरकारनिफ्रायबो मदद होगोननि हाबाफारि लागोनखौ सावरायगोन होनना फोरमायनानै गासै फरायसाफोरनो फरायनायखौ खस्थ'नि गेजेरजों फरायथारनांगोन बोसोन होयो बिथां सानसुमा रामसियारि बिथाङा। नंगौ नैबे लाइमुथि हालामाव बा लाइमुथि ओनसोलाव दिनै नुजाथि फैनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों। मैया आदा अफ्रिया आंखौ फन खालामहरदोंमोन जे बे लाइमुथि एरियायाव बे मिरु दैसा होननाय बे गामियाव सासे बिनानावा एडमिसन लानो हायाखै। न'खराव जोबोर खस्थ', बिमा बिफा गैजाया, फिसिबाय मावरिया गथ' होननानै खोनानो मोननायलाय आङो जे हिउमेनिटी बे मोनसे कनसेप्टखौ लानानैहाय बिनानावनिसिम सफैनाय जादों। लोगोसेनो गोबांथार नङाब्लाबो थोजासे नङाब्लाबो एसे राङारि अनसुंथाइखौ होनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव बेखिनि एसे फैसाजोंनो एडमिसनखौ लानानै बिनानावा जेन गावनि केरियारखौ सिगां फारसे लांनायाव जेन बा समाजखौ मोनसे पजिटिभ डिरेक्सनसिम लांनायाव जेन बिनानावाबो सासे जानो हायो, आं बेखौनो आसा खालामदों। एसे बिपिए बरखार हिसाबै दाथ' सरकाराव फैबाय, बेबायदि गथ'फोरनो फरायसाफोरनो बिदि होनायनि माबा मोनसे सानदों नामा नोंथांमोना? बेखौ चिफ सारा सानदों, दासिमहालागै क्लेरिफाइ खालामनानै होआखै, रायजोफोरनिसिम अपेन खालामना होआखै। आसा खालामदों बेयो जोबोद थाबैनो जागोन। आंबो हानायमानि आंनि पकेटाव जुदि दङब्ला खमैब्लाबो आङो मास मोनसेयाव साथाम बेफोरबायदि आङो नैबे सरकार थाजासिमाव बा उननि समसिमहालागै आं नायलांनो हागोन होननानै आंबो आसा फारिदों। जेब्लानो पकेटाव एसे फैसा थागोन सम आरो सुजुगखौ नायनानै मास मोनसेयाव सानै बा साथाम आं बिदि हेल्प खालामलांबाय थागोन आंनि साइडनिफ्राय। सरकारनि साइडनिफ्रायबो सरकारा जेब्लानो एनाउन्स खालामो बेबो थाबाय थागोन। नाथाय आंनि साइडनिफ्राय मास मोनफ्रोमबो सानै बा साथाम बेफोरबायदि हेल्प होनाया थाबाय थागोन आरो। जोंनि ओनसोलाव गोबां बिदिनो खस्थ'यै खायफाया द्रप आउट जायो। औ, बिसोरखौ मा मेसेज हरनो सानो? बिथांमोनखौ आं खावलायदों जे रांखावरिनि मोनसे आंखालानो मोनसे माने बेरिकेड बा बेरियार जानो हाया। जायफोरो खस्थ'जों फरायनानै गावनि केरियारखौ दालांनो हायो बा मोजाङै मोजां पास जालांनो हायो, दुखु दावहा बा जेंना जेंसि थाखा फैसा अभाब बेफोरखौ नेवसिनानैबो माने गावनि केरियारखौ जायफोर दानो हायो बैफोरसो रियेल लाइफनि माने मिनिंखौ मोनो। जिबननि मेन टेस्टखौ बैफोरबायदि फरायसाफोरासो बा बैफोरबायदि सुबुंफोरासो मोननो हायो। आंथ' आंनि साइडनिफ्राय गासैखौबो नायनो हाजोबनाय नङा, थेवबो आं मेसेजखौ आं बेखौनो हरदों जे थाखा फैसा गैया, न'खराव खस्थ' जानो गैया होननानै फरायनायखौ गारनो नाङा। फरायनाया मेन। साख्रि मोननाया बे उननि बाथ्रा थाहैबाय, खिन्थु फरायनायखौ लाथारनाया जों बयनिबो थाखाय मोनसे बेखौ मा होनो डिउटि बायदि आरो। ओरैनोबा जोंनि बर' समाजाव बारा बिदि फरायनायानो गैथारलिया। अननानै आं खावलायदों बेफोरबायदि जेंना जेंसिखौ लानानै रावबो फासयनानै थानो नाङा। बयबो फराय, खस्थ' खालामनानै फराय, इसोरनि सायाव फोथायनाय लाखि, गासिबो सानसे साक्सेस जाजोबगोन। खोनानो मोनदों जे लाइमुथि एरियानिफ्राय खाथियाव माने मोजां हाइ स्कुल बा जेनेबा मोजां फसंथान गैयिलाय रुनिखाथासिम थांनांगौ जायो। जायनि थाखाय लामायाबो गाज्रिखाय गोबांखिनि द्रप आउट जाबाय होननानै आं ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय खोनानो मोनदों। आं बे फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों बेफोरबायदि गावनि जिबनखौ जानानै लानो नाङा। अननानै आं नोंसोरनि बिदा हिसाबै आं खावलायदों जे फरायनायखौ लांफाबाय था। सासे बिमाया बा सासे बिफाया गावनि गथ'खौ जोनोम होनाय लोगो लोगो बेसेबां हांमा थायो, बे हांमाखौ नोंसोरो जेब्लायबो दोननो नाङा। बिमा बिफाखौ जेब्लायबो दुखु होनो नाङा। खुनुरुखम खस्थ' मस्थ'बाबो हाजिरा खामला मावनानैबाबो नांगौबा मालाबा सानसे साननैखौ अननानै फरायथार। फरायनाया जोबोर गोनांथार। फरायनाय नङाब्ला आथिखालाव एकदम गासिबो मा जालांनो हमदोंसै, माने थासारिया गाज्रि जायो ओनसोलाव। ओंखायनो मोजां थासारि सोरजिनो थाखाय फंबाय बिनानावमोनाबो बेनि मोनसे बाहागो जा। फरायनायखौ लाथारनायखौ आं खावलायबाय नैबे ओनसोलनि फंबाय बिनानावमोनखौ।